खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। एबसुआ बड'फानि 33थि थैनाय सान फालिदों। आसामाव थाबैनो जागायगोन गिबि मन्थ्रिनि जन आरोग्य योजना। नगावआव ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसआ गुलि गावदों। ढकुआ कानायाव 6 बिगा गान्जा आबादखौ पुलिसआ फोजोबस्रांदों। इउपिपिएलखौ नंखायै मुं सुनानै बानसावदों बिपिएफ राजखान्थि हान्जाया। बाक्सायाव सासे पस्टमेनआ सैमाजों अरजानायनि जाहोनाव मे दिबसखालिनो जिउ गोमादों। भारत सरकारा मोन 14 चाइनिज मेसेन्जार एपखौ बन्द खालामबाय। सा 300 जौ फाग्ला पुलिसखौ भिआरएस होनो गिबि मन्थ्रिनि बिथोन। दावराइ जंगल रेजर्टआव बिपिएफ दोलोनि आदिबासि सेल दाफामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 33थि थैनाय सान फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा थुलुंगाफुरियाव बड'फानि मांखरसालियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 33थि थैनाय सान फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि आरज गाबखांनायनि उनाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया। बड'फानि मांखरसालियाव बिबार बावजेनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार आरो इउएनबि ट्रास्टनि मासिगिरि डक्टर सुबुं बसुमतारिया आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि एस'सिएट प्रफेसर डक्टर दिमासा दैब्रां मुसाहारिया। बड'फानि थैनाय सान फालिनायजों लोब्बा लानानै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोयो सिडली विधानसभा बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमानि पलिटिकेल एडभाइजार डक्टर बेरलाव खारजी, क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि प्रिन्सिपाल डक्टर आदाराम बसुमतारी, बिटिआरनि इएम रेवरेवा नार्जिनारिमोना। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिफां फुलि गायजेनो सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि पार्क गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया। बेराफारसेथिं अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि गाहाय मावख'आव बड'फानि 33थि रुंसारि सान फालिदों आरो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लादों। आसाम सोरखाराबो मिरु सोरखारनि आयुष्मान भारत योजना बायदिनो मोनसे सावस्रि सिबिथाय बिथांखि बेखेवनो थांखि लादों। आसाम सोरखारनि बे सावस्रि सिबिथाय बिथांखियाव रायजोनाङै 84% रायजो राजाफोरनि थाखाय बानजायनां जागोन होननानै सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ मैया सिलचराव फोसावदों। सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ बुंनाय बायदिब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसाम सोरखारनि आबुं 2 बोसोर फालिनायजों लोब्बा लानानै फैगौ 10 मे खालि गिबि मन्थ्रिनि जन आरोग्य योजना मुंनि मोनसे गोदान सावस्रि सिबिथाय बिथांखि जागायगोन। मिथिनो हानाय बायदिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे गोदान बिथांखिखौ अफिसियेलि बेखेवगोन। बे बिथांखिनि जोहै मोनफ्रोमबो नखरनो 5 लाख रांनि देहा फाहामथायनि खाबुखौ थि खालामगोन। बेनि अनगायैबो सोरखारि मावफारियाफोरनि थाखाय लक सेवा आरोग्य योजना मुंनि गुबुन मोनसे बिथांखि बेखेवगोन आरो बे बिथांखिनि जोहै रायजोनि गासै सुबुं सानखोनि 5 निफ्राय 6% सुबुङा खाबु मोनगोन। बबेखानि आसामनिफ्राय रोजा रोजा सुबुङा फाहामथायनि थाखाय सोनाब बेंगल आरो खोला भारतनि गुबुन गुबुन जायगायाव थाङो। नाथाय बैफोर देहा फाहामसालिफोरा बांसिनानो प्राइभेट होननानै बुंनायजों लोगोसे आसाम सोरखारा गोजौ थाखोनि सावस्रि सिबिथाय होनो हानाय बायदि बिथांखि लानायखौ केशव महन्तआ बरायदों। नगावआव फिन पुलिस इनकाउन्टार। नगाव जिल्लानि रुप'हिहाटआव ड्राग्स फालांगिरिखौ थांखिनानै पुलिसआ गुलि गावदों। बे जाथायाव रमिजुल इस्लाम मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिया जोखोम जादों। रुप'हिहाटनि बरतलाव जादों बे जाथाया। पुलिस जिम्मानिफ्राय खारखोमानो नाजानाय समावनो पुलिसआ ड्राग्स फालांगिरि रमिजुल इस्लामखौ गुलि गावदों। मिथिनो हानाय बायदिब्ला रुप'हिट पुलिसआ मैया आबुं ड्राग्स थानाय गं 75 कन्टेनारजों लोगोसे रमिजुल इस्लामखौ हमदोंमोन। नाथाय रमिजुल इस्लामआ खाबु लानानै पुलिस जिम्मानिफ्राय खारखोमानो नाजायो। जाउनाव पुलिसआ रमिजुल इस्लामखौ थांखिनानै गुलि गावो। पुलिस बिफाना मोनसे जर'खा अपारेशन खालामनानै ढकुआ कानायाव 6 बिगा गान्जा आबादखौ फोजोबस्रांदों।
मिथिनो हानाय बायदिब्ला टकवा कानानि आलिमुर पार्टीनि सरहायाव आयेन बेरेखायै गांजा आबाद मावनायखौ पुलिस बिफाना इभिक्सन खालामनानै फोजोबस्रांदों। टकवा कानानि एसडिपिअ एस जोग्लबैत असी उत्पल बरा आरो महकुमा आबाद बिफाननि बिबानगिरिनि दैदेननायाव बे इभिक्सनखौ खालामनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला गुबुन गुबुन मैगंनि गेजेराव स्रोदै गांजा आबादखौ मावखुमादोंमोन, नाथाय बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिसा थांनानै फोजोबस्रांहोयो। बबेखानि पुलिसा फोजोबस्रांनाय गांजानि बिबाङा खमैबो 50 कुइन्टल जागोन होननानै आन्दाज खालामनाय जादों। मख'नो गोनां दि टकवा काना आरो माजुलिनि माखासे ओनसोलाव स्रोदै गांजा आरो आफिंनि आबाद मावखुमानायनि बागै माखासे सान सिगां खौरां ओंखारदोंमोन। थांनाय 28 एप्रिलाव गसाइगाव खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव बिपिएफ राजखान्थि हान्जानि मोनसे गिदिरथार सुबुं रैली हाबाफारि जानायजों लोगोसे सुबुं सावरायमेल जानानै थाङो। बे मेलाव बिजेपि इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय गासै सा 26 सोद्रोमाया बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयनिं जाफैयो होननानै बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय मिथिहोनाय जादोंमोन। नाथाय बिपिएफआ फोसावनाय बायदियै इउपिपिएल दोलोनिफ्राय रावबो सोद्रोमाया बिपिएफआव जयेन जायाखै होननानै इउपिपिएल दोलोनिफ्राय फोरमायदों। इउपिपिएल दोलोनि बरासा प्राइमारिनि आफादगिरि सन्जीब बसुमतारिया खौरांगिरि मेल खुंनानै थांनाय 28 एप्रिल खालि बिपिएफनि मेलाव इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा जयनिं जादों होननानै खौरां फोसावनाया नंखाय होननानै बुंदों। बबेखानि बिपिएफआव जयनिं जानाय गासैबो सोद्रोमायानो बिपिएफ हान्जानि सोद्रोमामोन। बिपिएफ हान्जाया इउपिपिएलखौ मुं सुदों आरो गावसिनि दोलोनि मानसिखौनो नंखायै माला गानहोफ्लानानै बिपिएफआव जयनिं जादों होननानै फोसावदोंमोन होननानै खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों बरासा प्राइमारिनि आफादगिरि सन्जीब बसुमतारिया। मे दिबसनि सानावनो बाक्सानि मैनामाथा फोथाराव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। सैमा अरनायनि जाहोनावनो थैदों पस्ट अफिसाव खामानि मावग्रा सासे पस्टमेन रबिराम रामसियारिया। बिफा राजेन रामसियारिनि सावस्रिया गाहाम नङैलाय थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो बाक्सानि काहिथमा दालाय पस्ट अफिसनि मावख'आव खामानि मावबोबाय थादोंमोन रबिरामा। मिथिनो मोननाय बायदिब्ला 3 दानसो सिगां सैमा फिसाया अरदोंमोन रबिरामखौ। बै समाव सैमा अरनायखौ जेबो गुरुत्व होआखैमोन रबिरामा। नाथाय मैया हरखाबै रबिरामनि देहाया गाज्रि जायो। लोगो लोगोनो बरपेटायाव थानाय फखरुद्दीन आली आहमेद मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसन हैदोंमोनब्लाबो गोजौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटीसिम लानानै थाङो रबिरामखौ। नाथाय दिनै सोरांसे समाव बे बुहुमखौ नागारनानै थाङो रबिराम रामसियारिया। देहा फाहामगिरिया सैमा अरनायनि जाहोनावनो थैदों होननानै न'खरनि सुबुंफोरनो मिथिहोयो। थैनाय समाव रबिरामा गावनि बिफा, बिमा, बिसि आरो सासे 4 बोसोर बैसोनि फिसाखौ नागारनानै थाङो। रबिराम रामसियारिनि थैनायाव ओनसोल नाङैनो मोनसे सोमोनांथाव थासारि सोमजिहोदों। संगालि सुलुंनिफ्राय मिथिनायनि उनाव भारत सोरखारा चाइनानि मोन 14 मेसेन्जार एपखौ बन्द खालामबाय। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला बैफोर चाइनिज एपखौ बाहायनानै जम्मु काश्मीराव थिउरियाफोरा पाकिस्ताननि थिउरियाफोरजों मेसेन्जाराव स्रोदै रायलायोमोन आरो गावबा गावनि इनफरमेशनखौ होलायोमोन आरो लालायोमन। भारत सोरखारजों बन्द खालामजानाय मोन 14 मेसेन्जार एपफोरानो जादों फारियै क्रिबावाइजार, एनिग्मा, सेफबिज, उइकारमी, मेडियाफायर, ब्रियार, बेसाद, नंडबक्स, अनियन, आइएमअ, एलिमेट, सेकेन्ड लाइन, जांगी आरो ट्रिमा। मख'नो गोनांदि सिगाङावनो भारत सोरखारा गासै मोन 250 चाइनिज एपफोरखौ बन्द खालामनो फोसावदोंमोन, नाथाय गासै 200 एपआ आबुङैनो बन्द खालामजादोंमोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि आथिखालाव पुलिस बिफानखौ गोख्रों आरो गोग्गो खालामनो थाखाय गुबुन गुबुन रेंकनि सा 300 जौ फाग्ला पुलिसखौ भिआरएस एबा भलन्टारि रिटायारमेन्ट होनाय जागोन। मानो होनोब्ला बैफोरबायदि जौ फाग्ला पुलिसखौ साख्रियाव दोनबाय थायोब्ला सोरखार आरो रायजो राजाया जेबो मुलाम्फा जाया। जौ लोंनानै गावबा गावनि देहा मोदोमखौ फेसेवनानै लानाय पुलिसा रायजोखौ सिबिनो हाया। बिसोरनि जायगायाव गोदान जवानफोरखौ भर्ती खालामनो हायो होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय बृहस्पतिबारखालि मोनफ्रोमबो जिल्लानि एसपिजों जथुम जदोंमोन आरो बै सानखालिनो जौ फाग्ला पुलिसनि फारिलाइ बिदोंमोन गिबि मन्थ्रिया। बाक्सानि मानास हाग्रामानि साखाथियाव थानाय दावराय जंगल रिजर्टआव दिनै बिपिएफ दोलोनि आदिबासी सेल कमिटि दानाय हाबाफारि लानाय जादों।
बे हाबाफारियाव बाहागो लादों सालबारि जिल्ला BPF दोलोनि नेहाथारि प्रवीण दास, मटनगुरि ब्लक कमिटि BPF नि आफादगिरि मुस्रि अमर सिंह बसुमतारी, सालबारि ब्लक कमिटि BPF दोलोनि आफादनि आफादगिरि राजु बसुमतारी, सालबारि जिल्ला कमिटिनि आफादनि आफादगिरि बिरसिं गयारी, सालबारि जिल्ला कमिटि इउथ BPF नि आफादगिरि दिलीप स्वर्गियारी लोगोसे गोबां BPF दोलोनि मावथि सोद्रोमाफोराबो बाहागो लादों। बे हाबाफारियाव गोजौ सोलोंथाइ गोनां गुनि जाखांफुनाय लाइमोनफोराबो आवगायबोदों आरो आदिबासी सेल दाफुंनो मोननानै गोजोननाय मोनदों होननानै बुंदों सालबारि जिल्ला कमिटि BPF नि नेहाथारि प्रवीण दासआ। बे आदिबासी सेल दाफुंनायाव बे आदिबासीनि सेल कमिटिनि आफादगिरि महरै थिसनदों बिकास बराइखौ आरो नेहाथारि हिसाबै रन्जन माहातुनो बिबान होनाय जादों। बेजों लोगोसे दिनै गासै 15 सोद्रोमाजों आदिबासी सेल दाफुंनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।